खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जो फगवायनाय महर सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेल जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो थायै थानानै फिसाजोआबो दिनै स्कुलाव थाङाखै आरोना ओमफ्राय बेलासियावसो नोंथांमोनखौ इन्ट्र' मारिबाय आङो बिमा फिसा सानैजों आलदा प्रग्राम लादोंमोन गानफब जोमफबनै स्पर्ट्स शुसबो गानखालायबायमोन ओमफ्राय उनावहाय होद नांला बेखौ बाद होनानै बेलेग मोनसे प्रग्राम जोङो टारगेट लाबाय आरोना थ' दा जों ओंखारबाय नोङो बिमानि माबाखौ गाहायाव दोननो हायाहाय सुन्दुर फोथाखौ सिन्थायनो माबा गावासो लागायफबनानै लायो गासिबो बुस्थुआ नैबे थिखिनि बिन्दोआवसो थाहैजोबनांगौ मारै जानांगौ जाखो समस्या ओमफ्राय दा सानैजों ओंखारबाय जोङो नै बेया हनै गानथाबफ्रानो माखौबा गानबाय माखौबा गानाखै लाबाय आरोना दा सोनानै होनोसै आङो थुदो थांसै खोमासो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लगआव मा देखायलांनो हायो मा देखायलांनो हाया है थांगोनसै हाथारलां जेबो थालिबालि गैया ओमफ्राय आंनि हिर' हन्डाजोंसो ओंखारगोन आरोना ए नों थिखांनो दे थिखां इदि नङा उल्था जाबाय दे थिखो दे बोलो हो दे ना गैला दे आथिंजों थिखोथार दे अ भेरि गुड जाबाय ना दे गाखोनोसै सानोसै बोरोना ने बा मजाके बिमा फिसा ना सान्दुंआबो स्रो दङ माने बिदाखौ टिउसनाव हगारहरखांबाय 4टा जाथ'वाखै बेसे गोजान उरायनो हायो टारगेटखौ मा होसोनो हायो सान्दुंआ मोनादोंहाय डाइरेक्ट फ्लाइअभार मोनफैनानैसो ब्लगखौ सुरु खालामबाय दावखोनायाव एसे गाखोबोदोंमोन आङो साइकेल सालायनानै ओमफ्राय एकदम हाङानो गजोबसै आरोना थल' थिंग्रिं ओमफ्राय ससेनिफ्राय नारबोनांबाय ओमफ्राय माने आइ हटेलजों हाबबोनानै सिदिनै फ्लाइअभार मोनफैबाय हरे कृष्ण जिरायालै मा सान्दुंथार बिफाफोरबा मालाबा जिरायनो मोन नालाय बेखौनो गोसोआव दं दा जिरायगोन नै गफंनायसो ओमफ्राय नैबे सेफटिजों नारलांसै सलायनो हाला आरोना नैबेयाव हागोनदां सलायफिनसां हरे कृष्ण थैगोनसो ओमफ्राय नै गाहायावबो जा मोजां जाखाबाय बे गाहायनि हाफ्रा खम दाम जाबाय बे एकदम फसायथाव आरोना ओरै माबा माबि थांलाबायबायगोनहाय लामाया जि मोजां जालांबाय नै गैयामोन बे गाहायाव दासो जाबाय आरोना माइफ्रा हास्रांजोब्बाय नै न' लुथावथाव जाखाबायहाय सयथिबो खम दाम बे जोंबो थांगासिनो दङ नै आं जि मेंबायहाय ससे दावखोनायावनो आजां गाजां नायलाय ओमफ्राय बेहाबो थाबायनोसो जाबाय नै साइकेलाव हमथाबाय थादे मा बे जिंजों थाजाया नै एकदम साइकेलाव हमथायाबाथाय जालाबो आंबा हमथादोंना गोलैयो नालाय ओंखायनो थ' फ्लाइअभारखौ बारग्रोनोसै ओरै दावखोनाय ना बैयाव दा ओंख्लायख्लायफिननायावहाय सालायफिनगोन आं हरे कृष्ण थाबायनो मोजां मोनदों नायनो साइकेलाव हमथाबाय थानांगोन खिन्थु थुदो थाबायनोसो मजा मोनदोंलायनो बेहा थाबायथोंहाय एसे आयौ जि मोजां जाथारबायहाय गोलाव फैनानै फ्लाइअभार सेर हमथा आथिं था औ इथिंनो मोजां हमथाबाय था फै साइकेलाव हमथाबाय था दे मा फै नायदो सखा ओमफ्राय मा मोनहैयो आंबो मिन्थिया दे माइफ्रा हले जा मोजां जाखादों हनै केमेरायावथ' सिनायनाय नंला आंहा नुहुरबाय आरोना गोलाव बिदांफ्रा हाब लामाया ट्राक हाबजानायहाय फैदो जाबाय एबार फुरा सेन्टारखौ मोननाय बायदि जाबाय एबारनिफ्राय दावखोनांगौ गैला होनजासै लागावफिनसै बिमा फिसा दे गाखोफिनदो मा आं सालायनोसै फैदो आं सालायनोसैथ' ओमफ्राय नोंलाय नों खारगोन सना फैदो मा बैयाव थाबायबावगोन दा दे फै गाखोनोसै बैयाव थाबायफिनगोन दा फैदो फाइनालि सानै सुबुङा फैनानै गोलोमफ्रुजोबबोबाय आरोना आदाबारियाव सफैबाय सोनाफोरजों आदाबारियाव आरोना हाफे लेपसेखौनो फैलायबाय आङो बेवहायनो साइकेलखौ ओरै स्टेन्ड लाबाय ओइ नै मेन सरपजों जों ओरै ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय माला फैनायमोनथाय आङो बै फौजि बिथां फैनाय समाव फैदोंमोन नामा मास मोनसे बा मास मोननै उनाव फैबानो एकदम गोदान लुनाय नुफैखायो आरोना देन्जारसो नङा होमबा बिदिनोसो डेभेलपबो जायो सोनाफोर आसपासाव मा जाजोबखो एसे देखायनो आं गोमो फैलायबाय आरोना नैबेनो जाहैबाय आरोना जों ओरै फैबाय ओमफ्राय ओरै थांबाय जोंहा सरायखला आरि माबा माबि ओमफ्राय नै जोंनि हा सेरावनो दखान लुबायानो मालाय नै
ओमफ्राय आरो नैबेहायथ' जाथारबावबायानो दखान गेलामाल आरोना मा फानो नैबेहायथ' नुबोस्लाबदाथाय नुदोंबाथ' बिपदसै ओमफ्राय नैबेयाव फारि फारि माबा दखान होनो लुबावबायसो आरोना फुजि बिथाङासो जोंना बेबायदि साइडआव हा जा लुगैबाय थादोंमोन आरोना माने सरब जिङाव इदि ग्रोब ग्राब गोसोखांबाय थायोमोन आरो इयो ओमफ्राय माथो खालामनो खबर लादोंमोनबो बेखौ फानफिननोसै होननायावहाय ओमफ्राय राङासो खिथायोथ' ओमफ्राय किडनिया मोनथामबाथ' मोनसे बख'ना फानना लाजागौमोन नाथाय मा खालामनो सनाफोर उफाय गैया ओमफ्राय नै लुमारबायसो आरोना जि मोजां दखान लुबाय फारि फारि ओमफ्राय नै मैथा मैसेबो फोदोंमोनदां मालाय बेफोरखौ आं नुफैयासै नालाय ओमफ्राय नैबे नेटनि नैबेसो जोंनि आरोना सोरबा आं आगोलनि ब्लगाव होनायखौ नुदोंबाथ' रायसिगोनसै आंखौ बे फेलेबसेखौनो देखायबाय थायो गायसङा मासङा आइसं हाया होनगोन आरोना ओमफ्राय आं नायफैनाय फावैनो ओमफ्राय लाबाय आरोना सनाफोर ओमफ्राय नैबेबो गोदान जाबावबाय बे गैयानोमोन ओरैनो एसे फिसा अवाल होनायमोन नामाथाय गाहाय बावबाय आङो थाजाथाव जाबायानो जा मोजां लुबाय मालाय सखानो बेनिफ्राय बैबो थाफैखोना माखोथाय थाबाय खोमा हनै फुल फाल गायलायलायबाय माथो मैथ्रुआनो मालाय फार्स्टआवथ' बै सिदा न'खरसेल'मोन आरोना नैबे सुवाल'मोन बेखौबो सिनायखायो आङो लोगोसे जाखायो बिमाया आहाबा माला मा खालामनो हाबावो सनाफोर नै नायदो टेनसो जानानै दङ जोंना मोसौसो गांसो जागासिनो दं आरोना हरे कृष्ण मा होनबावनो ओमफ्राय दखानदारिजों रायलायथावथाव होननानै सानबायबो ओमफ्राय आरो मेथाइयाबो बारग'वासै आरोना नै थांसैलाय सनाफोर बारा थाबाय थाबा गाबनो ओंखारो आरोना लुनो हाया मानो हाया साननानैहाय ओमफ्राय आरो नायफैयाबा माथोना फुजि बिथांनो खस्थ' खालामनानै बायनाय फेलेबसेबाबो गोजोननाय दङ थांसैना सना ना गाखोदो थाबनो सौहैफिनाबा लामाया ओरैबायदि भिर जागोन आरोना दा नै आरो फ्लाइअभार ससेयाव नारखोबावनांगौसो थ' जों माबार थांनोसै थाथ' गैला नैबेहाबो आदारा मोनखाबाय अखा थुमबायानो गाखोदो दे मादै बिथाङाबो थिग थाक भिडिअ कलिं हरनानै नायस्रांबाय आसपासाव मा दं मा गैया ओमफ्राय नैबेहा थाफैसिगोनानो मालाय रायलायबायबो आङो दखानाव बायनायावनो आरोना दा भारासो थायो जाहैदों बिस्राबो जोंबो बिदिनो आलाय सिलाय मालासो बिदि फेलेबसे थिंनि होल्लां होथां दुं दां होनलायनायबाबो लुनानै थानो हागोन बेखौसो नेथारबाय आंबो हांथोनो मोनथारबाय आरोना याव मानो गाखोखो नों सलायसै उरि बाबा खेला गैला मा थांसै नै सानाथ्रोब हाब्बाथाय हाब्बाय आरो गैला गोजां बोथोरनि लामायालाय जेबो प्रब्लेम गैया आरोना आरो जायगायाबो एकदम गोजौखा बिदि दलहा दलहि नङा नै लामाया गुवारखा बिराद गुवार जाहैदों र' बेसेबांबा फुट दंमोन 14 फुट ना मा गुवारहाय बे लामाया समस्या बेसो जे गायसंफैनांगौआ हाय खाफालसो आंहाबो नै एसे सेराव बारा दिगदार नङाबा बेफोरबायदि खेथि खालामनानै जाफैनो हासिगौमोनदांहाय दा थांनांगौ फैनांगौमोन माथो आथिं आखाइ रुवायलाजोबबाय हनै मालाय माबा गायगासिनो दङ आलुबो गायखांबायानोदां नै बरियानो दे मोजाङै थादो रौना होफिनसै फाइनालि सौफैबाय जोङो हरे कृष्ण ओमफ्राय फिसालाया बेसा टिउसननिफ्राय सौफैगुलायबायमोन आरोना ओमफ्राय बैसिनि खाथिनि बिमादैनि मबाइलजों फन हरगुलायबाय आं टाइमाव सफैखागौमोनबो आंहा थिग टाइम दंखायो खिन्थु होद ओंखारबाय जोगोनार लायनोसै होननानै दावखोनायावनो माने गाबोननि आदार लायबाय बायनायावनो आङो फिसालायासो आंना आगोल सफैग्रोलायबाय आरो नावना खानानो बिमायंआबो उन्दुदों ना मादों थाग थिग बैसिनि न' खाथिनि बिमादैखौ मोनबाय बिदिनो हरबाय जाहैदों गावहा ओमफ्राय आंबो मोनफैहां जाखाबायमोन आरोना फैस्लाबमोननि बाहाय मेथाइ खेवनांगौ आरो नों आदानबो होदो दे मा नानि आदान होदो दे ओमफ्राय दे ओमफ्राय बिस्कुटखौबो सानो जा दे अरिअखौ दे गादो आं एसे जुथा जुदि खुनसै गरमबाय लामैनो नै जुथा गाननानै थांखालायदों आरोना आङो एक्सुवेलि ना जुथा गाननानै सालायबा साबसिनबो आं दिनैसो साइकेलखौ जुथा गाननानै सालायदों आरोना ओरैनो साइकेल गाननानै ओरैनो सेन्देल गाननानै सालायबा खारनाङा एसे बोलो नांगौ आरोना ओमफ्राय जुथा मुजा गानबा एकदम आरामथार आरोखि नै मुजायाबो गुफुरखायनो एकदम मैया एसे गानबाय दिनै गानबाय मैला गेन्देगेल नानि आथिं सुनायाव नोंनाबो आथिं गाननाय दहाय हायाव बालायाव गेलेनाया थ' आथिं सुनोथ' बेखिनि समायाव एसे हास्लाबा जायो आरोना ओमफ्राय फैफिननायाव मा जाना थाब मोनायोना भिर जाबोयो आरोना साइकेल नालाय एसे गिनाय मोनो ओमफ्राय आरो फ्लाइअभाराव मालाय मेल्ला मानसि खारनाय थाबायनाय बिदिखौ लोगो मोनबोबाय आरोना जोङो दाथ' थाबबो खोमसियो नालाय ओमफ्राय दे हो सना आदानबो हो ओमफ्राय मोजां मोनबाय आं बिरादनो मेंनायाथ' दोखो मेंखाबायानो आथिङाबो दोखो रुवायबायानो क'क्राझारनिबाथ' मिन्थिसिगोन बे मा होनो बेखौ सुदेमफुरिनिफ्राय आदाबारिसिम बिसिबां
किल'मिटार जागोन आंनि आइडिया 3-3.5 जागोन नामाथाय 3.5 जायाबाबो 3 जाखाथारगोन आरोना होमबा थांनायाव 3 फैनायाव 3 होमबा आङो खमसे खम दिनै 6 किल'मिटार साइकेल सालायबाय आरोना फ्लाइओभार खिनियाव ओमफ्राय एसे गाखोनायाव नारखोनांदों फैनायावबो एसे नारखोबोनांदों हास्लाबा जादों आरोना मोजां मोनबाय आङो हाफ एलिप्सखौ नायनानै फैबाय ओमफ्राय आंनाबो एसे एक्सारसाइज जाबाय आरोना माने मा होनना बुंनो सोरनाबा डाइटिंखौ हाया मोन्दों आङो बिमा बुरैसिन जासिननायखायसो माबा हाखवा मोनखो ना माखो आगोलाव नानि गैथ'यैयाव खालामनायाव एकदम थाबनो डाइटखौबो खालामबाय एक्सारसाइज खालामबाय दसेनो खमायदोंमोन आरोना अजना ओमफ्राय नै दा एकदम माबा रायख'सिन जाबाय आङो सानै गथ'नि बिमा जानानै बिबा रायख'सिन जाबाय आङो एसे बुजिसिननांगौसो बोरैबासो जाबाय आरोना ओंखायनो जागोनबो साइकेलखौबो सानोसै आरोना ओमफ्राय साइकेलजों आं बिराद रेहाय मोन्दों आरोना माने सिन्था गैयि मोन्दों आङो मानो होनबा फिसाजोखौ लानानै आङो बाहेरायाव ओंखारनांगौ बिराद खस्थ'मोन थाबायबाबो जाया खारबाबो जाया बामनानैबो थाबायजाया बिदि जाबायमोन ना ओमफ्राय नै दा साइकेलाव थाबायनो गोसोबाबो साइकेलाव नारबाय फिसाजोखौ ब्लिं ब्लिंनो ओमफ्राय सलायनो गोसोबा सलायबाय आरोना ना साबिया आं आथिं सुयो थानानै नोंबो आथिं सुयैनो थ' सोनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनो नोंथाङा मोजां एसे ब्लग खालामनानै शेयार खालामबाय आङो एसे साइकेलिंखौनो आरो अबाय थांदों उनावहाय मादोंमोन बेखिनिखौनो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजों फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बाबा नों मोनफैनाया बावाखैमोन ना ग्रोब जाखादों आरोना आं एसे मोनखाबायमोन गाव फन हरबाथाय